salah gunda. Oi, Dani ke bawah lagi. Dile masih komentar bra. Kau hagor-mugor bustu जायो? Tots pagi बिदि नंद्राया. हाब नोंनि मुंखौलाय सोर लाव फाख्रि दोना ब्रा? नोंनि मुंखौलाय सोरथो मैथा दोना? बिदि नङालै सना. रागा दाजोंना. Alah, dakhali ninggu, जोंहानि बिखुनजो मानदर जानानै नोङो नोंखौ सावना गोनां साला. आजिखालिनि बिखुनजोफोर फिसालाया जेखियानो जायाथों मानो नांथारगोन हलेबा बिजामादैखौ साख्रियाव ला. फाग्लालै. नङाबा माथो? नोंखागौ? होद फाग्लाफोर बेबस्था लादो बेबस्था. बिदि थाबाय थानोसै नालै. बहा मोननोलै जोंलाय? खुरियाफोरानो जेरावबो मिलिखाया माथो जोंलाय. फाग्लाफोर बिदि जायो. बिदि दसेनो मेंबा बोरै जानांगौ जाखो? एसे खस्थ' खालामनांगोन फाग्ला. आंथ' सोरजोंबा फैनानै दोलाबाबो गोसोनाय नागिरनायखौ दाथारालां. माय गड दाखालि माथो गायथायानो जावलाबबायनो. औ ब्रा औ दाखालि लाबोदोंमोन. नों मिथियाखैमोन? बैयावनोथ' ब्रा दाखालि आं डेन्जार खस्थ' जाखांबाय बैसानाव. मा खथ'ना ब्रा? देलाय देलाय खोन्थालाय. दे खोनासंनाय बिदिब्ला खिथानो आं. होद गायथानावनो हिनजाव गोदान नायथावथाव गय जालांसै खोमालां. र' थांनाय नायनि आं. दंना गैया मानसियाबा? आया साला फिलिमा मोजाङानो साला. बरिया. बरिया. आयु wah डेन्जारलै सासे मालाय. Wah, Hagla bici saya डेन्जार जादोंलै बाला आङो. Woi, cobalah. Bob mau डेन्जार sih. Baby, जादोंना जायाखै? I am ready kah sona फान्थाव गिरलाया. होमब्लालाय फैदो नाथाय खोनासं. औ दे बुं. सिरि फैनानै जोंहानि लामायाव फैनानै थाफै. नङाबा आइया नुबा दानो दिगदारसो दं. अके सिन्था दाखालाम सना. औ दे. ओं दे मावजि बाय. Hey so दिनै खेबसेल' किस मोनबानो जाबायलै. माथो दाबो फैजाब्रा. होद साला होद सोरलै बिलाय र' नोंखौ बेटा र' गवालै नोंबा बेटा र' थांगौ आं थांगोन जों ओरैनो र' आं बेटाखौ गवालै नोंबा बेटा दिनैबा Ay distu bama siri kula. Nay mati bina sih. Jalan. Woi hamalah bina ya gila. Ayo. Hamalah bina hama. Miku bijay ni kalah hama bina. Salahku मोननाय मोनबा गोदाखौ मोनाव Abo! Woi Abo! Lazian nengko, hua lengor बेरायबाय थानो फंबाय नों मानो बिदि बिगुमैखौनो आरो बिगुमै सोंबावदोंनो खुरिया बारिया साख्रि गैयैखौनो हा
सुहाबाय थायो नोङो नोङाबा दिगदारसो दं बिब'बाबो नायगोन र' नोंखौबो माबायदि हिनजाव गोसोनाय लाबोयो बिब' सिब' गैया जों मोजांबासो मोजां रखराखौ ओइ ओरै फैथ'लाय मा जालायखो फै माबार मा जालायखो बे फाग्लियाबा हा माथो जालायखो आंखौ जा खिनो ओंखारसो गारदों बाल्थिंखौ लांना हैलाय आयै सना नंगौ फै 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 खिगुगोन सना खिगुगोन लासै मा जायो नोंलाय सना एसे खिनो ओंखार थु सना थु लासै थु खिगुगोन नङाबा फै नै सना खिफैदो दे सना खिदो नै मोजाङै खिदो सना मा जाना फैलाबायसै बे फाग्लिया लोंलायदो ना लोंलायदो थेंगोना नोंना बे क'क्राझार थिनियालिनि गार्लफ्रेन्डआ मा जाखोब्रा बैयो है दङब्रा इयो दाखालिसो हाबना दाउला खासि जाना फैनायदों आं थेब्रेनो नोंसोर पात्ता मोनाखै आं थांनायखौ फाग्ला बिदि सिरि थांबालाय सोर खबर नांगौ जाखो नोंसोरनो जायाना दा नों थांनायखौ खबर मोनबाबो मानसिफोरनि एरलायसिगोन बेखायनो आं नोंसिनो खबर होदासै बैलाय बैयो प्रफेटार रडनियाब्रा चन्दनफुरनिया बैयो बै माबा खनसेल' खिसफिननायखौनो खनसे बेकआप होबायब्रा बियो फाग्लासो फाग्ला बिदि जायो फाग्ला बिदिसो जादों फाग्ला जागोनलै आजिखालिनि सिख्लाफोरखौलाय माथो बुंनो नुनायावल'सो गलाब बिबार नङाबा थास' बिबार गोजासो ओइ हनै मासि मोजां सिख्लाफोरलै साफा माथर' बोजोंनिब्रा बिसोरलाय दिनैनि प्रप'ज गादो दिनैनो गल्डेन चान्स है आखायावनो जेबो गैया माबोरै प्रप'ज नांगौ जाखो माबा मोनसे नागिर माबा मोनसे र' बस माबा मोनसे नागिरना लायनां फैना माबा मोनसे नागिर माबा मोनसे आयै मानसि साफाथारलै फैदो आयै बै सासे साफासिनथारलै फैदो बेसादा आरामानो केन्टु नायनो आं बिसोरखौ बस नै बस आइया बे थास' बिबारजों प्रप'ज नांगौ जाहैबाय जायोलै बस आजिखालि सिख्लाफोरा गलाब बिबार होनानै प्रप'ज होनायाव फसायलालै थास' बिबार नांगौ थास' बिबार हा बिदिस' र' साखिनायनि आं नै आगै जिरख'नाय नोंखौनो जा फसायखाबाय गनायदो आंनि अननायखौ नोंखौ मोनब्ला सानफ्रामबो बायै ओंखाम संना जाहोबाय थागोन आङो सोर फाग्ला बिदिजों जायो बेबो जाद नाङि मोगथाङाव जाफेरि थास' बिबारजोंसो प्रप'ज होबावनाय मानसियानो नांदेरनाय खासो खोमाहाय लोगो जोलैयानो मोजां नङा खोमादां साइस गैया बाइस गैया है आइया साला बे नोंनि थास' बिबार लाबोनाय बुद्धिजोंनो सेस जाबाय माथो मैयानिफ्राय नों मबाइलानो अबसोब्रा माबा मोनसे खालामनांसिगोन थांनि र' आं नै आगैलाव फाख्रि आंसो सना र' ओरै थांगौ खेक्सिखिनो ओंखारबो सना खेक्सिखिनो सोरबासो नुलायसिगोनलै बे बि मोख्राखौ दांनायनोलां र' ओइ मोख्रा जाला हरलाय सालाबाय थागौ खिथुखौ दानख्लानां दे सुहां दे Cheers!
เฮ้ยबैलाय माथो मैथासो सं มาขอรำมาแล้วเสิร์มาแล้วพี่ไหนเกิน बेफोरखौ दोनथ' खानसे रो เรื่อง लों मासे गोखैलै मालाबा मैथा भाई मामोन माबालै मोनसे खथना जाबाय नङा ना मा खथनाब्रा औ मा खथनाब्रा खोनासं बिदिब्ला माबा दाख्लैनिफ्रायनो आंनि जिबि मबाइलखौ फंबायसो लाना दंब्रा औब्रा दाखालि लोगो हमनो थांबाय होसोनासो हरजाबाय रखराखौ ओइ सोलार बिदिसो आरो फाग्ला जागोन माबा मोनसे खालामथारनांसिगौ दिनैनो दानो जागोन आं थानायाव मा सिन्था खालामदों जागोन जाहोनांगोन केन्तु औ जाहोनांगोन जानायखौलाय मा सिन्था खालामदोंब्रा नोंसोरलाय आं दंना आं जाहोगोन फुदो होमबा दानो सानथिं माथिं फैजागासिनो नामाब्रा आं थानायाव सोर फैग्रालै थौ दानो बिनानाव हले आंनि दै सिथा फै नामार फै फाग्लाफोर लासै ओइ सोब सिथा साला नोंसोरखौ दिनै हख्लायजुगलां अबेले मानसि माखाया